जे 15 बोसोराव हाग्रामाया जेबायदि खामानि मावदोंमोन बेखौ बिथांमोना नुबोखादों नालाय दा बेखायनो इउपिपिएलआ सरकार सालायनाय समाव माबायदि जाखो मा जाखो। हेल' रायजोफोर खुलुमबाय फिथांखि ब्लग इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय। स' रायजोफोर दिनै आङो नोंथांमोननि सिगाङावहाय सिगांनि बिपिएफ पार्टीनिनो बारग' हाग्रा बिफाननि मन्त्रि प्रमेला रानी ब्रह्म आबैनि सोमोन्दै फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। लोगोसे बेयावहाय लैहोर बिथांमोनबो दङ आरो प्रहलाद ब्रह्ममोनबो दङ। दा बिथांमोना मा बुंदों नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजोंहाय मिथिखाबाय जानो हागौ। बेनिखायनो आङो बिसोरनि भिडिअखौहाय हगारनानै होजोबनांगौ होननानैहाय आं साना। थेवबो आबै प्रमेला रानी बायद'नि बिथांनि माखासे बिबुंथिखौ ससे खोनासंनानै लाब्लानो जाबाय बियो मा बुंदों। खिन्थु मोनसे पक्षआ मोनसे सेक्सना हाग्रायाव थाबोदों। बे मोनसे सेक्सना हाग्रायाव थाबोनायाव जोंनि रायजो राजाफ्रा सान्थियाव थानो हायाखैमोन। बे खोथा सैथो। बिनि थाखायनो हाग्रामा महिलाया सेकेन्ड एकर्ड खालामबावनायनि थाखाय बिथाङासो नैबे जिनिसखौ लाबोयै माने सुक्ति खालामनाय पजिशनसिम लाबोदोंमोन। जे बिसोरबो फैथोंसै जों जयै माने बिटिसिखौ सालायनोसै। एनडिबिफ्रा बिसोरबो फैनो लुबैगासिनो दङ। मानो जोंनि माने बिटिसि ओनसोलनि माने दावहा नांग्राफ्रा मानो हाग्रायाव थाबाय थानो, सान्तिनि परिबेस लाबोनांगौनि प्रयजन दं होननानै हाग्रामा महिलारियासो बे सुक्तिखौ खालामनायनि थाखाय गासिबो लाहार फाहार खालामनानै फाइनाल स्टेजाव लाबोदोंमोन। खिन्थु उनाव माने मोनसे राजखान्थिनि माबा खैसारियाव गोग्लैनानै हाग्रामाखौ एकदम जोगारनानै प्रमद बर'आ माने एबसुखौ लानानै एबसु कर्मिखौ लानानै फोथाराव आन्दलन खालामनाय देखायोमोन नालाय, पिएसअ लालायलायनानै पुलिस लालायलायनानै दा बेखौ नुनानै माने प्रमद बर'खौ थिखांनानै लांदों आरोखि। नङाबा हाग्रामानिसोमोन बे पलिसिया हाग्रामानि। नंगौ बिसोरखौ हाग्रायाव दोनबाय थाबोयोबा, नैबेफोरखौ हाग्रायाव दोनबाय थायोबा बे ओनसोलाव सान्ति सम्प्रितिया माने माब्लाबाबो फैनाय नङा बेखौ साननानै सिन्था खालामनाय आसल बेक्तिया जाहैबाय हाग्रामा महिलारि। दिनै जों मोजाङैनो खोनाखाबाय। नंखाय बाथ्रा बुंग्रा, नङैखौ नंगौ बुंग्रा, एकदमबारे थगायनो नाजानायनि गेजेरजोंनो पलिटिक्स बानायग्रा जोङो बिपिएफ पार्टीनि सायावहाय नुगासिनो दङ। इउपिपिएलआ थगायदों थगाया बेखौहाय आं दासिमबो बुंनो थाङाखै। बिथांमोननि थगायनायखौ आं जुदि क्लियार नुयोब्ला आङो भिडिअ बानायनानै होखागोन रायजोफोर। बिसोरो मावगासिनो दङ, मावाखै नङा। आरो पाब्लिकजों हामजाजाथाव खामानिखौ बिसोरो मावगासिनो दङ। बेनिखायनो आङो दिनै सोंखारिनो होननानै साना। दानिया रायजोफोर आबै प्रमेला रानी ब्रह्मनि सोमोन्दैनो जों बाथ्रा बुंगोन। आबै प्रमेला रानी ब्रह्मआ बुंदों जे थांनाय 17 बोसोरनि गेजेरावहाय एनडिएफबि बिदा फंबायफोरखौहाय खौसे लाबोनो थाखाय बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारि सारा सानखादोंमोन होननानै बुंदों। नाथाय आं बे बाथ्राखौ बुंनो सानदों जे रायजोफोर 2003 मायथाइनि उनावहाय 2005 मायथाइ नङाब्लाबो 2006 मायथाइ बिनि गेजेरावहाय एनडिएफबिफ्रा सिक्स फायार लादों। बिथांमोना सिक्स फायार लानायनि उनावहाय माखासे जोंनि बर'नि संगठनफ्रा जायफ्रा आबसु ना, बिथांमोनाबो सोमावसारनायखौ दोनथ'दों। 2010 मायथाइसिम आङो सोमावसारनाय दोनथ'नायखौ नुनो मोनदों। आरो बिनि उनावहाय 2012 मायथाइयावनो बिपिएफनि सासन खालामनाय समावहाय जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय गोबां दाङाबाजि दावराव दावसिया सोमजिबावदों। बे समखौबो आङो मिथिगौ। दा आबै प्रमेला रानी बायद' नोंनि जे बुंनाय राव, एनडिएफबिफोरखौ जे नोंथांमोना समाधान खालामनो सेस्था खालामदोंमोन, बेखौ आं माब्लाबाबो गनाया। मानोना 2003 मायथाइनिफ्राय लानानै 2012 मायथाइसिमहालागै नोंसोरनो सरकार दाबोबाय थाखादों। आरो एनडिएफबिफोरनि सिक्स फायार खालामनाय समाबो नोंसिनिनो सरकारखा। अब्ला आं आबै प्रमेला रानी ब्रह्मनि बुंनाय रावखौ माबोरै फोथायनो? एसेबां बोसोर समाय होदों नोंसोरनोहाय बै सिक्स फायार जानानै थानाय बिथांमोनखौहाय खौसे खालामनो थाखाय
सुबिदा होनानै होनो थाखाय नोंसोरनो एसेबां सम होदों नाथाय मानो हायाखै मानो नंथारै बाथारै बाथ्राफोरखौ बुङो आबै एसेबां बुरै बैसोआवबो मानो बेफोरबायदि थगायनो सानो रायजो राजाफोरखौहाय मानो दासिमबो आन्दायहोनो नागिरो नोंसोरो एसे लाजिनोथ' सोलोंदो गावसोरखौबो एसे बिजिरनानै नायदो जाय खामानिखौ मावनो हाखायाखै बे खामानिखौ मावगौमोन होननानै बुंनानै जाया बेसेबां बोसोरनि उनावबा नोंसोरबा एनडेबिफोरखौहाय खौसे खालामगौमोन बिनिथ' सिमा गैया आरो एनडेबि बिदा फंबायफोरखौहाय खौसे खालामनो नागारै बिथांमोना गावस्रा गावस्रि होसोग्लुंनायावसो मुखुब जानानै दङमोन नंथारै बाथारै सादारन लाइमोन सेंग्रा फरायफुनाय मानसिफोरखौनो होसोग्लुंलाबायनाय आर्मि मिलिटारिफोर लानानैहाय आसाम पुलिसफोरखौ लाफानानैहाय होसोनायावसो नोंसोरो मुखुबमोन आबैमोन जेब्ला नोंसिनि सरकारा दङमोन बै समावहाय बेनिखायनो आं बुंनो नंथारै एकदमबारे नंखाय बाथ्राखौहाय ससियेल मिडियायाव फोसावनानै जेबो लाब गैया दिनैनि समावहाय नोंसोर नंखाय बुंदोंब्ला आङो नंगौ बाथ्राखौनो बुंनानै होयो मिथिबाय दा आंबो सासे इउटुबार आं सासे बर'नि थैजों जोनोम जानाय बर' हारिनि माखासे दाङाबाजिफोरखौ नुबोखानाय दा बेखौहाय आबै प्रमेला ब्रह्म बायद'मोन बायदिया नंथारै बाथ्राखौहाय फोसावना होनायावहाय आं माब्लाबाबो गनाया दा बेनिखायनो आं बिपिएफ पार्टिखौ मोजां मोना जेराव बाथ्रायानो नंखाया आरो बिसोरो एनडेबिफोरखौहाय खौसे खालामनोहाय रायज्लायखायाखैनो जेरावहाय बिथांमोना एनडेबिखौहाय आसुगुर गावगासिबो मोजां मोनामोन दा आं बुङोब्ला रायजो राजाफ्रा आंखौ गोरोन्थिबो बुजिगोन नाथाय आं बाथ्राखौहाय बुंथ'नाय नंला रायजोफोर एनडेबिफोरखौ मानो सैया बिनि रिजन दङ मिथिबाय दा बिपिएफ पार्टिनि चिफ आरो बिपिएफ पार्टिनि दैदेनगिरिफ्रा बै समाव एनडेबिफोरखौहाय मानो सैयामोन मा खारनै बिनि रिजन दङ दा बे बाथ्राखौ बुंनानै होयोब्ला आंखौहाय गाज्रि मोनगोन बेनिखायनो आं बे बाथ्राखौहाय बुफ्रुसारनानै होथ'नाय नङा नांगौ जायोब्ला आं माब्लाबानि समावहाय बे बाथ्राखौहाय बुफ्रुसारनानै होगोन मा खारनै सैयामोन एनडेबिफोरखौ नाथाय दिनैनि समावहाय एनडेबिफोरखौहाय जेलनिफ्राय गयैनि थाखाय मानो ओरैनो मोखां सुफ्लादों बिपिएफनि पार्टिनि माखासे सानै साथामसो मानसिफ्रा बिनि मेन जाहोनानो जाहैबाय गावसोर सुबिदा मोनाखै गावसोर दिनैहाय रानलांगासिनो दङ दा बिनि खारनावनो ओरैनो नाम लाफ्लानानैहाय एनडेबिफोरखौ नाम लाफ्लानानै पलिटिक्स गेलेनोहाय सेस्था खालामदों मिथिबाय दा रायजोफोर नंगौ बाथ्रा बुंनायावहाय आं जेबो गिया जाय बाथ्राया नंखागौ आरो जाय बाथ्राया नंथारा बे बाथ्राखौहाय आबै प्रमेला रानिया बुंनानै होनो नाङा जेराव जों मिथिजोबखाबाय आरो नुबोजोबखाबाय नोंसोरो मा प्लान पलिसि खालामदोंमोन नोंसोरो मा सानदोंमोन बेखौ जों गासैखौबो मोनथियै गैला आरो जोंखौहाय जाम्बा जाम्बि खालामनो सेस्था दा खालाम दिनैनि समावहाय मिथिबाय दा आबै नोङो सासे बुरै बैसो जाबाय एसेबां बैसो जानानैबो दासिमबो नंखाय बाथ्रा बुंनो लाजिया दासिमबो नोङो बेबायदि पाब्लिकफोरखौहाय अलखदाव खोख्लैनो सेस्था खालामबावो नामा एक नाम्बार बर' हारिनि पलिटिशियान नंखाय नंखाय बाथ्रा बुंनानैहाय ससियेल मिडियायावहाय रायजो राजाफोरखौ आन्दायहोनो नागिरग्रा हाग्रामा महिलारि सार आरो प्रमेला रानि ब्रह्म मिथिबाय दा जोङो बयबो नुगासिनो दंखायो नाथाय आं मोनसे बाथ्राखौ बुंगोन दे रायजोफोर बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारि सारा दैदेनगिरिफोरजों दैदेनगिरिफोर सिंजों सिं बियो गोरोबनानै थायो नाथाय ससियेल मिडियायावहाय फिल्डआव ओंखारोब्ला रायजो राजाफोरखौहाय आन्दायहोनो थाखाय जानला मोनला दैदेनगिरिफोरखौहाय नंखाय नंखाय बाथ्रा बुंनानैहाय बिथाङा मा मुं सुनानैहाय बदनाम होयो नाथाय बिथाङा गिनानै सिंजों सिं मिलायनानै थायो बे बाथ्राखौबो आं आन्दाज मोनदों रायजोफोर मिथिबाय दा बे बाथ्राया नंखाय नङा बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारि सारा गावगा अलखदाव गोग्लैजानो गिनानै
माखासे मावथिफोरजोंबो गोरोबनानै थानो गोरों। नाथाय फिल्डआव ओंखारोब्ला रायजो राजाफोरखौ माबोरै थगायनो हागोन बिनि बाथ्राखौबो बिथाङा बुंनो गोरों दै। नोंथांमोना नंखाय सानदोंब्ला नुलांगोन, मिथिबाय दा। दिनै आं आबै प्रमेला रानी ब्रह्म, प्रहलाद ब्रह्म आरो कास्टम बसुमतारी बिथांमोननि सायाव बेखौनो बुंदों, नोंथांमोना इसेबां नंखाय बाथ्रा ससियेल मिडियायावहाय दाबुं। दिनै जों नुगासिनो दङ, रावखौबो इसेबां थगायनो सेस्था दा खालाम। आबै नोङो जिरायनानै थाथ'दो, रायजो राजाफोरनि मान सन्मान लानानैहाय नोङो बयजोंबो गनायजाथावना सासे आइजोफोरनि गेजेराव दैदेनगिरि जानानै थानो समायोमोन। नाथाय नोंनि मान सन्माना दिनै सानफा एफा खहा जालांगासिनो दङ, जोबलांनो थांगासिनो दङ। इयुनावहाय प्रमेला रानी ब्रह्म होननानै बुङोब्ला है नाथिकी बुरैसो होननानैसो बुंगोन सोरबा सोरबाया। थगायसुलि बुरैसो बियो, गावसिनि उदैखौल' नायग्रासोमोन बिसोरो, बेफोरबायदिसो बुंगोन। बेनिखायनो आं सानदों नैबे मोमेन्टआवहाय एन्ड टाइमावहाय नोंसोरो गावसिनि मान सन्मानखौ लाखिनो थाखाय सेस्था खालामदो। ससियेल मिडिया इसिबां गोरलै नङा। ससियेल मिडियायाव नुजानाय मानि गावनि मान सन्मानखौहाय फाननानै लानाय। नोंथाङा बुंनो रोङोब्ला मोजाङै बुंना हो, बुंनो रोङाब्ला नुबोखानाय गारबोखानाय जाथायखौ नुखानानैबो थगायनो सेस्था दा खालाम। गोजोन्थों। जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय, गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा होदो। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।